बर' बुंनो ना आरो असमियाखौबो जों दिनै थांनाय 11 आगस्ट 11 आगस्ट भारतनि इलेक्शन कमिशनार अफ इंडिया थांनाय जुन दाननि 20 अक्ट'आव जि मोनसे डेलिमिटेशन प्रसेस भारतनि संबिजितनि 81(2) बिनि आधाराव लोकसभा दानायनि लोकसभा समष्टिखौ दाफिननायनि आरो 170(2) भारतनि संबिधाननि अनुच्छेद बायदि भारताव आसामनि लोकसभा आरो विधानसभा समष्टिखौ दाफिननायनि थाखाय मोनसे डेलिमिटेशन कमिशन फज'नाय जादोंमोन इलेक्शन कमिशनार अफ इंडियानि गेजेरजों 20 तारिखआव जुन दाननि 20 तारिखआव बिथांमोना मोनसे ड्राफ्ट प्रपोजल प्रसार खालामबाय फोसावबाय आरो बेखौ लानानै जुन दाननि 20 जुननिफ्राय जागायनानै जोंनि बर' माहारिनि गुबुन गुबुन दल संगठनफ्रा राजनीतिक दोलोफ्रा बे इलेक्शन कमिशनार अफ इंडियानि लोकसभा आरो विधानसभा दाफिननायनि जि मोनसे ड्राफ्ट प्रपोजल बिनि सायाव गोबां अजद दैखांनानै बिनि सायाव जोङो धरना लाबाय आन्दोलन खालामबाय प्रटेस्ट खालामनायनि उनाव थांनाय जुलाइ दाननि 19 अक्ट' भारतनि इलेक्शन कमिशनार अफ इंडिया गावसिनि ड्राफ्ट प्रपोजलनि सायाव मोनसे हियारिं लादोंमोन गुवाहाटीआव आरो हियारिं बायदियै जोङो जोंनि मोनथायखौ नागिरनानै इलेक्शन कमिशनार अफ इंडियानि जि बिथांमोननि ड्राफ्ट प्रपोजलनि सायाव जोङो अजदखौ जों थोंजोङै बिथांमोननो हियारिंआव जों होदोंमोन आरो बिनि सिगां जों डीसी बा सोरबा इलेक्शन कमिशनार अफ इंडियाखौ दिल्लीयाव थांनानै लोगो हमहैदोंमोन आरो लोगो हमनायनि उनाव थाङै ड्राफ्ट प्रपोजलाव जिखिनि बिथांमोना भारतनि संबिजितनि 81(2) अनुच्छेदनि बायदियै आरो 170 अनुच्छेदनि बायदियै पार्लियामेंटारि कन्स्टिट्यूएंसी आरो एसेम्बली कन्स्टिट्यूएंसीखौ जि दाफिननायनि जि प्रपोजलनि सायाव जि मोनसे बिथांमोना ड्राफ्ट प्रपोजल होदोंमोन बे ड्राफ्ट प्रपोजलानो थांनाय नैबे 11 आगस्ट 2023 मायथाइयाव बिथांमोना जि फाइनाल मोनसे ड्राफ्ट प्रपोजल खालामबाय बिनि सायाव जोंहा गोबां अजद दं आरो बेखौ लानानै जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै बा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेतृत्वआव दैदेननायाव आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव थांनाय 24 जुन अक्ट'आव जों उदालगुरियाव मोनसे जोङो कोअर्डिनेशन कमिटि दादोंमोन गुबुन आफादखौ लानानै बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' आइजो अनसाय आफाद जोंनि हारिमु आफाद जोंनि बर्मन कसारी स्टुडेन्ट इउनियन राभा स्टुडेन्ट इउनियन हाजं स्टुडेन्ट इउनियन आरो गुबुन दोलोखौ लानानै जोङो जयै मोनसे जौथु भाबै मोनसे जोङो आफाद दादोंमोन जायखौ बुंदों उदालगुरि ओटस्पेसि डिमान्ड कमिटि कोअर्डिनेशन कमिटि आरो बे कोअर्डिनेशन कमिटिया जोङो खामानि मावनानै जोङो आसा खालामदोंमोन भारतनि इलेक्शन कमिशनार अफ इंडियानि खाथियाव जे जोंनि दाबिफोरखौ जोंनि दाबिया थोंजोंमोन बेयाव खुनु गोनो गोथो गैया भारतनि संबिजितनि आन्दाराव 244(a) नि आन्दाराव भारत संबिजितनि आन्दाराव 6 शेड्यूल दाना होनाय जादों 2023 नि 10 फेब्रुवारियाव बीटीसी एकर्ड खालामदों बेखौनो बेस खालामनानै 2020 नि 27 जानुवारियाव बीटीआर एकर्ड खालामदों आरो बेवहाय रोखा लिरनाय दङ बेयाव खुनु गोनो गोथो गैया जे बिनि आन्दाराव थानाय जिखिनि एसेम्बली सेगमेन्ट आरो एमपी सेगमेन्ट बे सेगमेन्टफ्रा उइदिन द बीटीआर उइदिन द बीटीसी बाउन्डारिनि सिङाव जानांगौ आरो बेखौ लानानै जोङो भारतनि संबिजितनि आधारखौ लानानैनो 330(1)(c) आरो 332(4), 5, 6 जि क्लजफोर दङ भारतनि संबिजितनि टोटेल जों नायनानै नुबाय कमप्लिटलि बानायनो हानाय मोनसे प्रभिजन दङ आरो बेखौ लानानैनो जोङो रिप्रेजेन्ट खालामदोंमोन गुवाहाटीआव जेला हियारिं खालामो आरो हियारिंनि बेसिसाव जोङो आसा खालामदोंमोन निर्वाचन आयोगनि खाथियाव जाहाथे जोंनि आपातत गोबां संग्रामनि उनाव जों मोनसे जे बीटीसी बा बीटीआर मोनबाय बिनि गेजेरजों जोंनि राजखान्थि जोंनि थामोनथा जोंनि रांखान्थि जोंनि राजखान्थि अधिकार जोंनि सोलोंथाइनि अधिकार जोंनि सामाजिक अधिकार जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ हमथानो थाखाय जिहेतु बीटीडी बानायनाय जाबाय बीटीआर बानायनाय जाबाय बिनि गेजेरजोंनो संबिधाननि मोनसे रक्षणाबेक्षण मोनगोन होननानै जों आसा खालामदोंमोन किन्तु थाङै दाखालि 11 आगस्ट 11 आगस्टआव जि मोनसे फाइनाल ड्राफ्ट फैबाय थांनाय 20 जुनाव जि ड्राफ्ट प्रपोजलखौ होदोंमोन बे ड्राफ्ट प्रपोजलनो आल्टिमेटलि बिनि फाइनाल जानानै फैबाय खुनु मोनसे सेन्स गैया दा बेनिखायनो जोङो नैबे दाखालि
11 आगस्टआव 11 आगस्टआव जि मोनसे फाइनाल ड्राफ्ट फैबाय बिनि सायाव जोङो सेटिसफेक्सन जाया जोङो कमप्लिटलि बे ड्राफ्टखौ जोङो रिजेक्ट खालामो आरो बिनि थाखाय जोङो फैबाय थानाय समाव माबाफोर मावनो गोनां जुदि जोङो सांबिधानिक भाबै मावनो गोनां दंबा जों बेखौ मावनो थाखाय प्रस्तुत जानानै दङ मोनसे बाथ्राखौ जों उल्लेख खालामनांगोन जोंनि बर' माहारिनि थाखाय जि संग्राम बड'लेण्ड संग्राम बे बड'लेण्ड संग्रामा जोंनि राजखान्थि अधिकार जोंनि सामाजिक अधिकार जोंनि सोलोंथाइनि अधिकार जोंनि हारिमु राव हारिमुखौ अननायनि अधिकारखौ लानानैनो जों संग्राम खालामदोंमोन थाङै थाङै जुदि जोङो संबिधानिक भाबै जोंनो बानायनाय जुदि जोंनि सेल्फ डिटारमिनेसन बे बिटिएडिआनो जाया मानो जोंनि दानि बिटिआरआनो जाया मानो बे जोंनि सेल्फ डिटारमिनेसनखौ जों जुदि जोंनि राव हारिमु थुनलाइखौ लानानै जोंनि एक्जिस्टेन्सखौ लानानै जोङो बर' माहारिनि थैनाय थांनायखौ लानानै जुदि जोङो राजनीतिक अधिकारखौनो मोनाबा जोंनि जायगायाव जोङो बिटिएडि बा दानि बिटिआर सुक्ति खालामनानै मा लाब जागोन बेनिखायनो आल्टिमेटलि जों बर'फोरखौ नैबे डेलिमिटेसन प्रसेसा मोनसे जिनिसाव सोनानै हरदों जे आल्टिमेटलि जों आरोबाव हयथ' मोनसे समाव जोंनि राजखान्थि अधिकारखौ लानानै हयथ' संग्राम खालामफिननो थाखाय जों बहाबा नङा बबेथि लाइन जोङो नारनानै हरगासिनो दं नोंसोर बेयाव दाथासै आरो नोंसोर गोदान संग्राम खालामदो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय गोदान संग्राम खालामदों बे बाथ्राखौ जोङो नारनो हरगासिनो दं दा बेनिखायनो जोङो नैबे डेलिमिटेसन प्रसेसनि जि बुंदों जे बिथांमोनहा बुंदों बारे बारे बुंबाय थादों 2026आव रिडेलिमिटेसन जाफिनगोन एसेम्बलि सेगमेन्ट आरो लोकसभा सेगमेन्टआ किन्तु थाङै थाङै जोङो नुबाय 2001 सनाव जानो गोनां डिलिमिटेसना 1976 नि उनाव फैयै 2000 दा बेसेबां जाखो 2023 जाबाय 2023 जाबाय खै बोसोर जाखो 2001 निफ्राय मथा मथि 21-22 बोसोर जाबाय गाबोन 2026आव जानो गोनां रिडेलिमिटेसना जे 2026आव जाथारगोन बहा लिरनाय दं गतिके जों बे फैबाय थानाय 20-25 बोसोरखौ बेबायदिनो गारबावनांसिगोन नामा जों दा बेनिखायनो जों नुदों जोङो खुनु सेफगार्ड गैया बेराफारसेथिं जोङो बे डेलिमिटेसन प्रसेसआव जों मोनसे डिमान्डखौ खालामदोंमोन जे जोंनि एसेम्बलि सेगमेन्टफ्रा बिटिआर बाउन्डारिनि सिङाव जानांगौ एसे एनै जाबाय माखासे एरियाखौ गोदान सोना हरबाय एमपि सिटफोरखौ जों बुंदोंमोन जाहैबाय उइदिन द बिटिआर बाउन्डारिनि सिङाव जानांगौ आरो बे जोंनि बाथ्रा आं बाथ्रा बुंनाय नङा बे बाथ्राया जाहैबाय भारतनि संबिजितनि 19 सोनानै दोन दा बेखौनो जोंनि कुइसना बेनो जे भारतनि इलेक्शन कमिशनार अफ इंडिया मोनसे कन्स्टिट्यूशनल बडी डेट इज एकेबारे लेजिटिमेटली इट इज ए कन्स्टिट्यूशनल बडी इलेक्शन कमिशनार अफ इंडिया दा इलेक्शन कमिशनार अफ इंडिया कन्स्टिट्यूशनल प्रोविजनखौ लानानै रिडेलिमिटेसन खालामदों हाउ कैन इलेक्शन कमिशनर अफ इंडिया कैन वायलेट द इंडियन कन्स्टिट्यूशनल प्रोविजन दैट इज द मेन क्वेश्चन बोरै वायलेसन खालामनो हायो माबोरै वायलेसन खालामनो हायो कन्स्टिट्यूशनलनि बडीनि मोनसे लेजिटिमेट थानाय मोनसे कन्स्टिट्यूशनल बडी बे अट'नमी बियो जेरै गोसो बिदि खालामनो हायो बेनिखायनो जों सानदों जे मोनसे लेजिटिमेसि थानाय कन्स्टिट्यूशनल बडी इलेक्शन कमिशनार अफ इंडिया बायदि आफादा इलेक्शन कमिशनार इंडियन कन्स्टिट्यूशननि जि प्रोविजनफोर दङ जाय प्रोविजनफोरनि आन्दाराव जोंनो बिटिएडि दाना होदों बिटिआर दाना होदों बोरै बे बडिया बोरै इंडियन कन्स्टिट्यूशननि प्रोविजनखौ भायलेसन खालामनो हायो इट इज आवर क्वेश्चन दा गतिके बेखौ लानानै जोङो फार्दार एसिभ खालामनांगोन जोङो रायलायनानै जों बेखौ आरो फैबाय थानाय समाव बोरै लांनो हायो जोंनि कन्स्टिट्यूशनल प्रोविजनखौ बोरै बेयाव सेक्युर खालामनो हायो आं दहायनो बुंदों जोङो जुदि पलिटिकेलि सेक्युर्ड नङाबा जोंनि राव हारिमु थुनलाइ जोंनि एक्जिस्टेन्स जोंनि डिगनिटि जोंनि आइडेन्टिटि बे गासैबो जिनिसा गोमालांगोन जोङो बेयाव जोंनि हा हुखौबो हमथानो हानाय नङा जोंनि राव हारिमु थुनलाइखौबो हमथानो हानाय नङा जेखौबो हमथानो हानाय नङा मानो होनना बुङोबा बेयाव कन्स्टिट्यूशनल प्रोविजनखौ लानानै जोङो बेखौ लानानै संग्राम खालामदोंमोन आरो बेखौनो जुदि बारे बारे भायलेसन जाबाय थायोबा जोंहा फुल कन्फिडेन्स दङ इंडियन पार्लियामेंटारि डेमोक्रेसीनि सायाव इंडियन कन्स्टिट्यूशननि सायाव इंडियन पार्लियामेंटारि डेमोक्रेसीनि सायाव जुदि जेयाव थानाय सिटिजेना जुदि कन्स्टिट्यूशनल प्रोविजनखौ लानानै जों जुदि इफ वी आर हियार फीलिंग इनसिक्योर इन दिस एरिया होमबाथ' जोङो भारतनि जि संसदीय गणतंत्र पार्लियामेंटारि डेमोक्रेसी बिनि सायावबो जों कन्फिडेन्ट थाहैनाय नङा होमबा जोंखौ सिक्योर खालामाखै दा बेनिखायनो फार्दार जोङो जुदि माबा मोनसे मावनांगौ जायोबा जों रायलायनानै बेखौ थिक खालामनाय जागोन बेखौनो बे जोंनि खुद्रिनाय जोंनि रिएक्शनखौ जों होनो थाखायनो दिनै बेहाय जोङो थांनाय 11 आगस्टआव इलेक्शन कमिशनारनि जे मोनसे रिडेलिमिटेसननि फाइनाल ड्राफ्ट बे ड्राफ्टनि सायाव जों अजद होनोनो दिनै बे माबा नोंथांमोनखौ लिंनानै जों नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजानो बे बाथ्राखौ मिन्थिहोनो नागिरदों डेफिनेटलि बेवहाय मोनसे जिनिसा फैगोन जे
बेवहाय कन्स्टिट्यूशनल बडी आं दहाय बुंदों इलेक्शन कमिशनार अफ इंडिया मोनसे कन्स्टिट्यूशनल बडीखा बिनि सायाव चेलेन्ज खालामनांगौआथ' कन्स्टिट्यूशनल जागोन बेराफारसेथिं बेयावदि जिखिनि प्रभिजनफोर दङ बे प्रभिजनफ्रा जे भायलेसन जागोन आं दहाय बुंदों 81 आर्टिकल 2 बिनि आन्डाराव एमपीसी दा डिलिमिटेशन जादों 172 बिनि आन्डाराव एसेम्बली सेगमेन्टआ डिलिमिटेशन जादों इट इज अ डाइरेक्ट भायलेसन बेयाव जिखिनि प्रभिजन होदों बेयाव बे मथेथ' बिसोर फल' आप खालामाखै दे आर नट फलोइं आप एबाउट दि प्रभिजन अफ दि इंडियन कन्स्टिट्यूशन on the other hand 244 आर्टिकल ए बिनि आन्डाराव 6 शेड्यूल बानायनाय जाबाय 6 शेड्यूल भायलेसन 331C टोटली भायलेसन 234, 5, 6 प्रोविजन टोटली भायलेसन गतिके कन्स्टिट्यूशनल भायलेसनखौ लानानै जों मा खालामनो हायो लिगेल साइडआव बे बाथ्राखौ जों सानबाय थानाय जायगा बेखौ रायलायदों आरो रायलायनायनि गेजेरजों जुदि माबा मोनसे खालामनांगौ जायोबा इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानि एगेन्स्टआव जोङो बे प्रभिजनफोरखौ लानानै इंडियन कन्स्टिट्यूशननि जि प्रभिजन आर्टिकलनि प्रभिजन बेखौ लानानै हयथ' PITL होनायनि बाथ्राखौ जों सानबाय थादों मा जाहैयो बे उननि बाथ्रासै जों रायलायबाय थानाय जादों बेखिनिखौनो जों थिग खालामनाय जादों जायखिजाया बे नोंथांमोननि गेजेरजोंनो जों मोनसे बाथ्राखौ मिथिहोनो लुबैदों जे फाइनाल ड्राफ्टआव जि फैदों सिगाङाव बुंदोंमोन 2008आव जेला ड्राफ्ट प्रपोजल फैदोंमोन 2008 ड्राफ्ट प्रपोजलाव उदालगुरि एसपीसी comprising the remaining part of the BTAD LSC थांनाय दाख्लै फैबाय जे 2022 नि माबायाव फैबाय दरं फैलायबाय दरंनि उनाव जेला जोङो आन्दोलन खालामो आन्दोलननि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ खोनाबाय आसाम सरकारा केबिनेट डिसिसन लादों माने भैरबकुंड समस्ति थैथे दाखालिनि फाइनाल ड्राफ्ट 11 आगस्ट 2023 बेयाव जों नुलायबाय जे दरं उदालगुरि बे मोनसे सावा खेला जिखिनि सावा खेला जाबाय थादों बे सावा खेलाखौ जों मानिया जोंनि डिमान्डआ जाहैबाय नमेनक्लेचारजों नङा जों उदालगुरिखौथ' नांखागौआनो कारन उदालगुरिया BTADनि सिङाव थानाय मोनसे रिजन बेखौ लानानै आरो कन्स्टिट्यूशनल प्रभिजनआ बुंदों बेयाव पपुलेशन पेटार्नआ मिलायोबा मोननै लोकसभा समष्टि जानो हायो क'क्राझारखौ बानायबाय बानायखांनायनि उनाव जिखिनि रिमेनिं पार्ट दङ बे रिमेनिं पार्टखौ लानानै जोंनो उदालगुरि नामनि मोनसे लोकसभा समष्टि जानांगौ बेनि जोंनि मोनसे स्टेन्डिं डिमान्ड किन्तु थाङै थाङै बिथांमोना जोंखौ माबा खालामनो थाखाय मा होनना बुङो गथ' गोरलै थगायनाय बायदि दैयाव सानस्रिनाय खेला गेलेनाय बायदि हाइड एन्ड सिक खालामनाय बायदि बिथांमोना जोंनो दरं आरो उदालगुरि नाम होनानै होबाय नामजों जाहा गिदिर खोथा नङा जोंनो हायोबा उदालगुरिखौ हो आरो हायाबा जोंनो नाङा किन्तु जोंनि डिमान्डआ जाहैबाय जोङो माबायाव BTR नि सिङाव मोननै लोकसभा नांगौ आरो बे जोंनि स्टेन्ड डिमान्ड आरो दिनैसिमबो जों बेयावनो दंबाय थायो बेखौ लानानै जोङो नैबे दरं आरो उदालगुरि नामनि जि मोनसे स्पेसि जोङो गोदानै MP सिट बानायनो हादों बेखौ जों टटेलि रिजेक्ट खालामो बेखौ जों मानिया आरो कुनु बेला जों बेखौ जोङो गनायनो हाया दा बेनिखायनो जोंनि अजदआ बेखिनियानो बिसायख'थिया एबा जितु फाइनाल ड्राफ्टखौ होबा नोंसोरनि माबाफोर सानो फिथाइआथ' देख जोंनि रायजो राजायाथ' मोजां मोनखायाखै कारन कन्स्टिट्यूशन मोनसे बडि एकेबारे लिगेल साइडआव नायोबा माबाया इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया मोनसे कन्स्टिट्यूशनल बडि जेरै मोनसे इउनिभार्सिटिखौ सालायनो थाखाय मोनसे सासे VC थायो बेयावबो चिफ इलेक्शन कमिशनार दङ बिनि आन्दाराव मोनसे अट'नमि बडि दा अट'नमि बडियाव मोनसे जिनिसखौ जों नुदों नोजोर होदों सिङाव सायाव फकास खालाम जायाखै किन्तु मोनसे जिनिसा रोखा जे इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया जुदि गावसोरनि माबा बायदि अथरिटि बायदि जुदि बिसोर इन्डिपेन्डेन्टलि खामानि मावनो हायोमोनबा बे जाफुंगोन जोंनि डिमान्डआ जाफुंगोन बेयाव बहाबा नङा बहाबा राजनीतिक षड्यन्त्र दङ बेयाव पलिटिकल इन्टारभेनसन दङ जों बेखौ हमनो हादों पलिटिकल इन्टारभेनसना दंथारो कंग्रेस थायोबा कंग्रेसआबो खालामो BJP थायोबा BJPखौ खालामो सोरबाबो खालामो दा बेनिखायनो पलिटिकल इन्टारभेनसनखौ जेलासिम इन्डियान डेम'क्रेसियाव पार्लियामेन्टारि डेम'क्रेसियाव बे पलिटिकल इन्टारभेनसना जागोन कुनु बेला जोंनि सिटिजेनफ्रा जों राइट लेजिटिमेसिखौ लानानै जों जास्टिफिकेसन मोननाय नङा दा बेनिखायनो जों लुगैजायो जे बेयाव पलिटिकल इन्टारभेनसना टटेलि बिनिफ्राय गोजान जानांगौ आरो इलेक्शन कमिशनार अफ इन्डियाखौ सल्लि गावसिनि जि रेसपन्सिबिलिटिखौ जों सोल्जार खालामनानै बिथांमोना खालामनांगौ बेराफारसेथिं बेखौ लानानै बयबो मिथिबाय जे बेयाव बहाबा नङा बहाबा राजनीतिक षड्यन्त्र दं आरो सोर खालामदों बेखौ रायजो राजाया जोङो मिथियो दाथ' जाम्बा जाम्बि नङा रायजो राजाया मिथियो दा बेनिखायनो फैबाय थानाय इलेक्सनाव हयथ' जायफ्रा खालामदों बिसोरनो रायजो राजाया भट होनांगौआ एसे कठिनानो जागोन थारमाने बे एकदम रोखा जानानै दं एकदम रोखा दाथ' रुलिं क्लिकआ आसामाव सोरबा जानानै दङ दिल्लीयाव सोरबा जानानै दङ माबा पार्लियामेन्टाराव
जोंनि आसामिसजों बेलेग बेलेग गुबुन राजनीतिक दोलोफ्रा जानानै दङ हयथ' बिसोरनि सायावनो रायजो राजाफोरनि फेदाबा दङ आरो निस्सय फैबाय थानाय बोथोराव हयथ' रायजो राजाया बिनि फिथाइखौ होगोन होननानै सानो फैबाय थानाय फर्टकामिं इलेक्सनाव बिनि फिथाइखौ बिथांमोना मोनगोन होननानै जोङो आसा थिदों आरो নির্বাচন ভারত নির্বাচন আয়োগ এই ভারত নির্বাচন আয়োগে সমষ্টি পুনৰ্নিৰ্ণয়ৰ ফাইনেল ড্ৰাফ্ট ইতিমধ্যে প্ৰকাশ কৰিছে আৰু এই ক্ষেত্ৰত আপোনালোকে দৰং নহয় ওদালগুৰি নামৰ কাৰণে ওদালগুৰি লোকসভা সমষ্টিৰ কাৰণে আপোনালোকে দাবী উত্থাপন কৰিছিল সমিতি গঠনৰ জৰিয়তে বড়ো ৰাইজে একত্ৰিতভাৱে দাবী উত্থাপন কৰিছিল কিন্তু শেহতীয়াকৈ নিৰ্বাচন আয়োগে ফাইনেল ড্ৰাফ্টত সেই দাবী নৎসাত কৰি টেকনিকেলি ওদালগুৰি এণ্ড দৰং কৰি ঘোষণা কৰে কি ইটোৰ কাৰণতে আজি আমি আপোনালোকৰ প্ৰেছ মিটটো কৰিছোঁ যে যোৱা 11 আগষ্টত যে ইলেকশ্যন কমিশনাৰ অফ ইণ্ডিয়াই যি ফাইনেল ড্ৰাফ্ট ৰিডিলিমিটেশ্যন এটা সাংবিধানিক এটা বডি ইলেকশ্যন কমিশনাৰ অফ ইণ্ডিয়া সাংবিধানিক বডি সংবিধানৰ 1900ত আধাৰত ৰিডিলিমিটেশ্যন কৰা হৈছে অসমত 81(2) তাৰ আণ্ডাৰত লোকসভা পুনৰ্নিৰ্ধাৰণ 170 ভাৰতৰ সংবিধানৰ 2 আধাৰত বিধানসভা সমষ্টি এটা ভাৰতৰ সংবিধান হয় সেইটো আমাৰ দলিল আমাৰ জীৱনে এইটো আৰু হিটোৰ কাৰণে আমি লাগি আছিলোঁ সংবিধানে কি কয় আমাক আৰু ইয়াৰ আধাৰত আমি বিচাৰিছিলোঁ 20 তাৰিখত তেখেতসকলৰ ড্ৰাফ্ট প্ৰপ'জাল আহিছিল 19 জুলাইত গুৱাহাটীত হিয়াৰিং কৰিছিল দাবী এটাই আমাৰ ভাৰতৰ সংবিধানৰ 244A আণ্ডাৰত BTAD এতিয়াৰ BTR গঠন কৰা হৈছে তাৰ আণ্ডাৰত 330(1)C তাৰ আণ্ডাৰত ডিলিমিটেশ্যন হ'লে আমাক বিধানসভা লোকসভা বনাব লাগে তাৰ আধাৰত আৰু এটা বস্তু আছে 332(4)5(6) অনুচ্ছেদত স্পষ্টকৈ লিখা আছে যে কাউন্সিল এলেকাত ইয়াৰ ভিতৰত লোকসভা আৰু বিধানসভা সমষ্টিখিনি বনাব লাগে আৰু হিটোৰ কাৰণে আমি একেবাৰে হিয়াৰিং পৰ্যন্ত ইলেকশ্যন কমিশনাৰ অফ ইণ্ডিয়াৰ তাত আমি দাবী জনালোঁ যে আমাৰ ইয়াত থকা বিধানসভা আৰু লোকসভা সমষ্টিবিলাক আমাৰ BTADৰ এতিয়াৰ BTR আণ্ডাৰত একেলগে বনাই দিয়ক নিৰ্বাচন আয়োগলৈ আমাক দিলে লিগেলি তেখেতে নিজে ক'লে মই কনষ্টিটিউশ্যনেল বডি কনষ্টিটিউশ্যন প্ৰভিজনটো মই কাম কৰিবৰ কাৰণে আহিছোঁ গতিকে আমাক আশাবাদী আছিল কিন্তু তাৰ মাজতো যোৱা 11 আগষ্টত যিখিনি ফাইনেল ড্ৰাফ্ট আহিল সিটোৰ প্ৰতি আমাৰ টোটেলি আমি ৰিজেক্ট কৰিছোঁ এই প্ৰপ'জলটো যোৱাকালি ৰাষ্ট্ৰপতি কিবা চিলমোহৰ মাৰা বুলি আমি শুনি পাইছোঁ কিন্তু তথাপিও আমি নামানো তে যিখিনি আমাক ইলিগেল কৰিছে আমি বিচাৰিছিলোঁ সংবিধানৰ ৰক্ষা কৱচ ৰক্ষণাবেক্ষণ আমি বিচাৰিছিলোঁ কাৰণ আমি যিখিনি কৰি আছোঁ বাহিৰত এনেকৈ ভোকাৰ কথা নহয় এইটো কিবা লজিক থ্ৰ' কৰা কিবা কিবি জাহিৰ কৰা সেইটো নহয় আমাৰ কাৰণে সিটোৰ কাৰণে আমি ৰাজনীতি কৰিব অহা নাই যি কমিটি গঠন কৰিছে আমাৰ ইয়াত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আছে বড়ো সাহিত্য সভা আছে বড়ো ওমেন জাষ্টিছ আমাৰ ৱেলফেয়াৰ ফেডাৰেশ্যন আছে ৰাভা ষ্টুডেণ্ট আছে বৰ্মন ষ্টুডেণ্ট আছে গাৰো ষ্টুডেণ্ট আছে আমাৰ হাৰিমুৰ আপাত আছে আৰু গুবুন গুবুন দল সংগঠনে মিলি আমি উমৈহতে এটা মঞ্চ বনাই সেই দাবীটো জনাইছিলোঁ সকলোৰে চুই আছে ইয়াত সাহিত্য সভা আছে এপচৰা আছে সকলোৰে আছে গতিকে দাবী সত্ত্বেও যে এটা সাংবিধানিক ন্যায্য থকা যি ইলেকশ্যন কমিশনাৰ অফ ইণ্ডিয়া যি তেখেতে ইণ্ডিয়ান কনষ্টিটিউশ্যনৰ প্ৰভিজন এই প্ৰভিজনটো তেখেতে যিখিনি ভাইলেশ্যন কৰিছে ইয়াৰ কাৰণে আমি আক্ষেপ প্ৰকাশ কৰিছোঁ আৰু সিটো আমি কোনোদিনে নামানো তেখেতে আমাৰ ৰাষ্ট্ৰপতি মহামান্য ৰাষ্ট্ৰপতি যদি তাত চিল মাৰিলেও আমি নামানো আমি এটাই আমাৰ তাত বিকল্প থাকি যাব যে সাংবিধানিক যে ন্যায্যতা সেইখিনি আমি সুপ্ৰিম কোৰ্ট PIL দিব লাগিব সেইটোকে আমি চিন্তা কৰি আছোঁ খৰচৰ কথা আছে PIL দিব লাগিব ৰাইজৰে আমি PIL দিব লাগে সেইটোৰ কাৰণে চিন্তা চৰ্চা কৰি কি ধৰণৰ দিয়া হ'ল আমিতো ইলেকশ্যন কমিশনাৰ অফ ইণ্ডিয়াকে দিব লাগিব দিলে কিন্তু অন দি আদাৰে ইলেকশ্যন কমিশনাৰ ইজ ইটসেল্ফ এ কনষ্টিটিউশ্যনেল বডি কিন্তু আমি লাগি ইয়াৰ কনষ্টিটিউশ্যনেল প্ৰভিজনটো আমি উল্লেখ কৰিহে তাত আমি PILটো দিব লাগিব প্ৰভাৱ আৰামছে পৰি যাব আমাৰ নিৰ্বাচন আয়োগে এটা কনষ্টিটিউশ্যন মই বাৰে বাৰে কৈ আছোঁ এটা কনষ্টিটিউশ্যনৰ ন্যায্যতা থকা এটা কনষ্টিটিউশ্যনেল বডি কনষ্টিটিউশ্যনৰ প্ৰভিজনটো ফ'ল' আপ কৰাটো তেখেতসকলৰ দায়িত্ব কিন্তু তেখেতে যি ভাইলেশ্যন কৰিছে সিটোৰ কাৰণে কোনোবা নহয় ক'ৰবাতে ষড়যন্ত্ৰ থাকিব কাৰণ ইণ্ডিপেণ্ডেণ্টলি যদি ইলেকশ্যন কমিশনাৰ অফ ইণ্ডিয়াই যদি
ইচ্ছা নিজাববীয়াকৈ যদি কাম কৰিব পাৰিলেহেঁতেন সেইখিনি ভুলটো নহয়। তেখেতে ক'ত আৰু অথৰিটিটো ক'ত পাব তেখেতে ইণ্ডিয়ান কনষ্টিটিউশ্যনৰ প্ৰভিজনটো ভাইলেশ্যন কৰিবৰ কাৰণে। গতিকে ইয়াত ক'ৰবাত নহয় ক'ৰবাত ৰাজনীতিৰ ষড়যন্ত্ৰ আছে, ৰাজনৈতিক হস্তক্ষেপ আছে, পলিটিকেল ইণ্টাৰভেনশ্যন আছে। সেইখিনি কথা আমাৰ খোজা ৰাইজে আজি গম পায়। সকলোৱেতো আজিকালি ইলিটাৰেচি হৈ থকা নাই, সকলোৱে লিটাৰেট, এডুকেটেড সকলে জানে কনষ্টিটিউশ্যন প্ৰভিজনবিলাক, আমাৰ বড়ো মানুহ জানে। গতিকে ক'ৰবাত নহয় ক'ৰবাত ৰাজনীতিক হস্তক্ষেপ হৈছে, আৰু ৰাজনীতিক হস্তক্ষেপ কোনে কৰিছে সেইখিনি ৰাইজে গম পায়। গতিকে আগন্তুক 2000 কোন চনৰ হ'ব 2024 হ'বলগীয়া যি লোকসভা সমষ্টি, লোকসভা নিৰ্বাচনত একেবাৰে নিশ্চিতভাৱে চাৰ্টেইনলি ৰাইজে হয়তো তেখেতসকলক মানে ইয়াৰ প্ৰত্যুত্তৰটো তেখেতসকলে ভোটৰ যোগেদি দিব বুলি মই আশা ৰাখিছোঁ। কাৰণ মই কোৱা কথা নহয়, কিন্তু ৰিয়েকশ্যনটো সকলো জেগাত আহিছে। আমিতো ইয়াৰ ছ'চিয়েল অৰ্গেনাইজেশ্যন, আমি ইয়াৰ ৰাইজৰ হৈ কাম কৰিব আহিছোঁ, ৰাজনীতি কৰিব অহা নাই। সকলো ৰাইজে গম পায় যে আমি এনেকুৱা কাম কৰিছোঁ বুলি, কিন্তু তেখেতসকলে নামানিলে। কিন্তু ৰাজনীতি তেখেতসকলে ক'ৰবাত হস্তক্ষেপ হৈছে, সকলোৱে দেখা পাই আছোঁ। ইণ্ডিয়ান পাৰ্লিয়ামেণ্টৰ প্ৰতি আমাৰ শ্ৰদ্ধা আছে, ভাৰতৰ সংবিধানৰ প্ৰতি আমাৰ শ্ৰদ্ধা আছে। তাত স্বত্তেও যদি ইয়াত আমাক যদি সাংবিধানিকভাৱে ৰক্ষণাবেক্ষণ দিবৰ কাৰণে আমি যি সংগ্ৰাম অব্যাহত ৰাখিছোঁ বড়োলেণ্ড আন্দোলন, সেই বড়োলেণ্ড আন্দোলনটো ক'ৰবাত নহয় ক'ৰবাত চাওক আপোনালোকে। আজি কৈ দিলোঁ আপোনালোকক, যদি কনষ্টিটিউশ্যনেল প্ৰভিজনবিলাক যদি বাৰে বাৰে ভাইলেশ্যন হৈ থাকে, ইয়াক পুনৰবাৰ ছেপাৰেট ষ্টেট বড়োলেণ্ড মুভমেণ্ট আহি যাব, কৈ দিছোঁ আপোনালোকক।